दिनै आं बिजाबनि खौरां आयदायाव गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय गोजोन नागिरनानै। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय रनित बसुमतारी। बिजाबनि गिबि दिहुनगिरि जानुवारि 2019। बिजाबनि बेसेना जाबाय 60 रां आरो बिजाबखौ लिरगिरि बिथाङानो गावनो फोसावदों। बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय निज देफेलि गामिनि। आं बे खन्थाइ बिजाबखौ फरायखांबाय, फरायनानै जोबोद मोजां मोनदों। बे खन्थाइ बिजाबाव गासै 42 खन्थाइफोर दङ। खन्थाइफोरनि मुङा जाबाय फारियै मुंख्लंफोरनि सिमां, सुबुंनि बान्था, ओंथि गैयै मिजिं, आलाय यारननि इसाराजों, जिउ गिदिंखन, बड'फानि सानस्रिजों, बेराम, थांखि आरो लामा नागिरना, उदांस्रिनि खन्थाइ, जारिमिनल' जानानै थालांबाय, बुब्लिनि फाखन, हेंथानि सोगोमनाय, अनला खारियाव आगाननि संदाननानै, बै समा बेसे समायनामोन, दावहा फोथारनि मुंख्लंफोर, उदांस्रिनि लामा, सोमावसार, फोजाजायै सानस्रि, अम्बासि बोथोरनि बार बारगोन, हांमा लिरगिरिनि आखायावसो जिउनि गुमुरा, मोनदांसनो हायि सुखुनि आगान, बोदोर गोरबो, बिखौनो नांबावगौ, गोसोखांथि बिसम्बिया साया माया, नों बादिनो आंबो, नों आंजों मोनब्ला, बैसोमुथि बिमा, जुदाथिलिनि बिलिरनाय, आबै आबौ रेगा नेनानै दं, मिजिं, गोथै नुथाय, सायखं लुबाय, नोंनि माया गेलेहोनाय जोंनि मिजिं, गोजोन नागिरनानै, आंगोनि आंगो, जुग देरखानायनि आड्डा, गुबुंले सावगारि आरो निजोम थावनि नागिरनानै। मिजिंथिबायदि बिथां रनित बसुमतारीनिफ्राय आरोबाव बेबायदिनो गोदान सोरजिनाय बिजाब फरायनो मोनगोन। बेजों लोगोसे बिजाबनि खौरां आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।